बैसानाव थानाय रुवाथिखौलाय आं मोजां मोनो तां चिक चिक तां खिन्थु तां चिक चिक तां तां बैसानाव थानाय रुवाथिखौलाय आं गोसो थोयो दाङा दाङा दां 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 दाङा दाङा दां दाङा दाङा दां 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 दाङा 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 दां लागाव लागाव बैसागो बैसागो ओइ फाग्ला फाग्ला नामा नों मा बोथोराव बैसागो नुला फैखो नोंलाय हे नङानो नोंलाय माथो मालाय बैसागोनि गान गानदो आंहा माबा एखेबारे बैसागोनि गान खोनाबा मोदोमासो दुंखावजोबो मोसानो जाथारो ओइ आंहाबा मानि टेनसन आंसो मिथिगौ टेनसनखौ होखारनो होनासो आङो गान खनलाबायदों जानला मोनलानो बे साला ओंखारफुबाय थानाय समावसो लकडाउनखौ खुलिना होबाय मामाया ना फाननानै नांगौ रोखोमनि पेन गस्ला लानो हादोंमोन दा स्कुलखौ खुलिना होयोबा बोरै बहानि फैसा मोनबावनांगौ जाखोलै आंलाय बिमा बिफानिफ्रायबो मोना मा स्कुल खुलिसिगोन माबा स्कुला खुलिबायनो मैयानिफ्राय ए दहरम आंनाथ' खबरानो गैया स्कुल खुलिदोंबाथ' भाइ लेखाफोरा नागिरनांसिगोनसो खाथा लेखाफोराथ' बै गोजौआवसो खाथाबना दोनदों आं उखुमाव ए नोंबो 2 नाम्बारसो आंनिख्रुइबो साबसिन जाम्बासो माथो थोद एसे खबर लानांगौ स्कुलनि बुजियाखै मानसि गिदिर जानांगौलै मानसि गिदिर आंनियाबो र' पेनफोरानो गंसेबो गैथारला बबाव दोनखोथाय नागिरनो नागिरो आंनाबो बेनो एखेसो आरो बेगाबो नै दाउ गावनो थांनायाव अन्थाइ सोयै जिबुरु जुबलायलांबाय बे बोरै लेखाफोरखौ बोनना लांगोनथाय बै बाजार खालामनाय बे मनायावसो सोना लांनांसिगोन आं दाय जेबो नङा सम मोनबा थांलाबायनोसै आरोलै मास मोनसेयाव खेबफा गाहाम माला मास्टारफोरानो फैनानै थेनथावलाबायोसो स्कुलाव आरो नै जोंनि सासेयाथ' सम मोनबासो फैखायो मास्टारानो आरो जोंलाय मा जों सात्र'सो अब्लाबोलै जेन थेनबाबो आंहा मेट्रिक पास खालामनायनि सिमां दङ आंहा जै मेट्रिक पास खालामबायना MCLA MLA फोरखौसो दारायगोन आं मा MCLA MLA बिलाय मेट्रिक पास जाबानो MCLA MLA दारायनो हायो नामा नै जाम्बा नुवाखै बेसे गिदिर बिल्डिं लुदों बेसे गिदिर गारि बायदों हा बायदों न'जों गोसोबानो ओजों थांनो हायो सिख्लाफोरखौबो फथायनो हायो ओइ देलै होनबा दे नोङो मेट्रिक पास खालामनानै MLA MCLA MCLA दारायदो आं नोंनो PA जानोसै खमसे खम आंथ' मेट्रिक फेल जाहैगोनलै ना मा जागोन दिनै गोदान स्कुलाव थांनाय बानायबो मोनदों गिनायबो मोनदों आंखौ ओइ माखौथो गिलाबायनांगौ जाखो स्कुलाव थांनायानोलाय सार मोनाबा मा सोङो मा थायो आंथ' हले जेबो रोंखाथारला आरोबाव बे साननाय फारिखौबो थारलानो बावगारजोबथारबाय आं सोंबाबो दा मोनसेबो बुंफिननो हानाय नंला जि जागोन आरोलै मा हायो बेखौनो बुंगोन सोंलाबायोब्ला आरो बिदिथ' जेबोथ' क्लास जायाखैना बिदि सोंलाबायनोबो नोंनियानो हागोन नोंनिया माला नोंसा न'आव बिमायाबो सानफ्रामबो फोरोंबाय थायो आंनासो फोरोंनो रावबोआनो गैया गासिबो जौ फाग्लाजोबसो बा आसोलफोरा स्कुलाव थांनोसै नामा दिनैनो फरायलै भाइफोर नोंसोरनो फरायनानै गिदिर मानसि जा ओइ मुसुमला बिसोरो दिनै स्कुलाव थांनानै बे स्कुलनि बेमादों स्कुलनि जाबोर जोथोरफोरखौ बोस्रांजोबना फैथोंसैलै बिसोर आरो जोंहा उनाव लासैनो थांनोसै खोब मा बेलाय बेमादों बोस्रांनाय जाबोर फोसाबनाय बेलाय स्कुल खुलिबाय जेब्ला स्कुलाव थांनोसै आरोलै नोंसोरो उनाव आयदाफोरा थालांबा जेबो रोंनाय नङा थालांजाथों बिसोर ओरैनोबा स्कुलाव थांनो बाखायो दालाय हामथारदोंसो बे लकडाउननि जाम्बा जासिगोनलै बिसोर सानैजों ना नागिरनो सानफ्रोमबो ना नागिरबाय थानायल' स्कुल गारलायनाय मासिबिलाय आया मा बुंखोलै नों जों जाम्बा जानोसै नोंसोर फरायनानै बबे बुहुमखौ बेलथायनो नागिरदोंलै हा लेखा रोङै मानसिफोरासो माथो गिदिर बिल्डिं लुनो हायो दामि गारि गाखोनो हायो जेसेबांनो फरायगोन एसेबांनो
बांद्राय गरमसो जागोन मिथिखा माला अफिसार जानो नागिरनाया न' गिदिर मानसि जागोन माला बेहा फरायनानै अफिसार लेखा रोङाब्लाबो आं सानसेबाबो मन्त्रि एमएलए देरहानासो गारथारगोनलै नोंसोर बायदि बे अफिसारफोरखौ आंनि आथिंनि आफाखियावसो दोनगोन आं सानसे नङा सानसे नायबायल' था जाम्बो बोरसाना नोंसोर बे लेक्सारखौ खोनासंबाय थायोब्ला जोंहा स्कुलाव थांनायासो लेट जालायलांगोन जेबो नङालै दे जेबो नङा थुदोरि थु बै जाम्फैसिम जोंबो नोंसोरजोंनो थांफानोसै ससे औ थांखि आरो बिद्दामोनसो माथो नोंसोरो स्कुलाव ओंखारबोबाय नामा औ सार दिनै फार्स्ट दे नालाय ओंखायनो एसे थाबसिन सफैनाय जाबाय आरो सारा बहाबा थांगोन नामा सार औ आं एसे टिमनिफ्राय फैनि ओमफ्राय बाजारावबो एसे हाबलांनांगौ दङ जारलाथारलै जोंहानि बियाइमोना मैयानो सफैखाना दं नालाय दा ओंखायनो एसे अमा बेदरसो लानानै फैनोसै आं आरो नै थांखि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ नों जा हायो एसे फोरोंथ'दो आङो फैनाया एसे लेट जाबोसिगोन ओइ देखो जों बेखायनो फरायसालियाव सम मोनब्लाल'सो फैयोलै मास्टारफोरानो जुदि सम समसो फरायसालियाव फैयोब्ला जोंलाय मालै जों सात्रसो आरे बे हाग्रानि मानसि सानैयालाय बबेनिफ्राय सिरि फैखो आखलथ' गैखाथारा गेदेर उन्दै बाथ्रा बुंनायनि जेबो थंखौथ' सोलोंखायाखै बिसोरो सार आङो लावथार आरो बियो मुसुनला सारा जेरै जोंबो बिदिनो सार जिहेतु जों नोंनिनो सोलोंसा नालाय खुलुमबाय सार माने सार जेरै सैमा एरै लावथि बाथ्रायाव दंना सार माथो सारानो जोंखौ सम फोरोंबाय थायो आइयाव आरो बुंगिरबावदोसो साला सुवाफोर लेखानिथ' नाम लाखाया सानफ्रामबो ना नागिरनाय दाउ नागिरनायासो बिसोरनि खामानि औलै सार उपाय गैया फेन गस्ला गाननायनि बाथ्रा दं नङाबा माथो लानसो थानांगौ जागोन सार दै साराबो माथो जौ लोंनानैसो दावराव खालामबाय थायो माथो न'आवलाय दाख्लै माथो जौ लोंना लामायाव गोग्लैना थानायखौ जोंसो न'आव दोनहैदोंलाय बावगारबाय सारा बावगाराखै दे सारा बावगाराखै सारा रागा जोंगोन आइया असभ्य सारन्थाइ गावजानाय सुनि ग्रह नांदेरनाय गथ'आ मा रायखांलाबायबाय थाखोलै बे माबा ओंखारलां होनदों आं नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन नोंसोरनि मोखांखौ नायनो गोसो गैला आं हामालै फाग्लाफोर सारखौ बिदि बुंलाबायनो जानोबा लाजिनायबो गैखाथारा दे होमबा जों ब्रडबायलै सार बाय बेड लाक असभ्यफोर गुड लाकनि जायगायाव माबा बेड लाकसो होनलांबावबाय